थासारिया जोबोद मोजां UPPL हान्जानिफ्राय दिनै क'क्राझाराव जोंहा साब्रै चिराङाव बाक्सायाव आरो लोगोसे तामुलपुर आरो दायो उदालगुरियाव जोंनि सासे लाइमोन दैदेनगिरि बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि जि नमिनेशन बेखौ फाइल खालामगोन आरो रायजो राजाफ्रा जोबोद लोब लोब ओंखारबोदों मानोना बिथांमोना बयबो मिथिगौ जे UPPLआसो हारिखौ रैखाथि होनो हागोन UPPLआसो हारिखौ जौगाहोनो हागोन आरो लोगोसे UPPLजोंसो गोजोन थासारिया अराय समबो थागोन दा बेवहाय जों बयबो नुनो मोनदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा 15 मासिनि मादाव 10 निफ्राय 12 मासिखौ जेरैखि जाया देरहाहोनो थाखाय थांखि लादों आरो नमिनेशन फाइल दाखिल साबमिट खालामनायनि उनाव थासारि आरोबाव सोलायबावगोन दिपेन बर' बिथाङा जोबोद मोनसे मार्जिन लानानै देरहागोन बेयो निश्चित जाबाय बिपिएफआ बुंदों UPPLआ नैबे बिसायख'थिनि उनावनो मोनसेबो थाहैनाय नङा ना जिर' जागोन सोरनि भाग्यखौ सोर बुंनो हायो सोरनि भबिष्यतखौ सोर बुंनो हायो बेखौ अबंलावरियासो बुंनो हायो आरो गणतन्त्रआव रायजो राजाया बुंनो हायो दा नंखायनो दिनै बिथांमोना बारा गिदिर खोथा बुंना लाब गैया रायजो राजाया नुदों सोर मोजां सासन खालामनो हायो सोर मोजां समाजखौ दैदेननो हायो दा बेखौ रायजो राजाया बिजिरगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिनि फिथाइखौ मोनगोन